बिशेष के जों अबन नारखा जे दिनै IPFT पार्टी इलेक्शन सिगां जों जे कमिटि खामानि सेन्ट्रेल कमिटि दिल्लीआव जों हाई लेवल कमिटि खामानि अ कमिटि रिपोर्ट गाति नांथों अब जों उसांगो जों जेपि नादाबो साका अब जों कामगे आलोचना खालामो सेकेंड पॉइंट जों ATISA निर्वाचनाव जों अबनो आगेबो साका ताबो साइटआव जों गत सम्भव जों मैक्सिमाम सीट जों ATISA जों बाचानाय जों अबनो क्लियर खालामो जे जों इलेक्शन सिगां गुवाहाटी दिल्लीआव सालायो tongo आफ्रो BJP नि शीर्ष नेताराव जों सामा tongo जे डिस्ट्रिक्ट काउन्सिल इलेक्शन लोकल इलेक्शन अब जों IPFT नो फ्री हैंड रयनाय जागायनाय तारमाने आइक्लाय बारबाली borok जों हेमन्तबे शर्मा सुल डेडर borok साका जे ATISA नो जों इंटरफेयर खालाया ATISA जों IPFT नो जाफरायनाय थर्ड जों मियागो अब सालायगा जे रिसेंटली जोंनि यूथ IPFT राव जे 20 तारिख सेप्टेम्बर बर वेस्ट त्रिपुरा डिस्ट्रिक्ट नो बन दाखौमानि ATISA एरिया बन अब जों सालायखा जों यूथ नो कयखा अब जों ब्लै टाइम कम जों प्रिपारेशन कांखना मालिया ताइ जोंनि अ सिद्धांत र अब जोंनि CC सेंट्रल कमिटि को अब सालाय जायो एप्रूव करै आबनि बागै जों बरनो कयखा आबनो डिफार खायदि जों ता खायदि होया उद्र खायदि होया आबनो डिफार सिखन डेट चेंज खायदि अब जों काहाके प्रिपारेशन लागै अब जों मुभमेंट खायनाय जों बरनो साका नंखाते 2 मास परेगो जों सिद्धांत नागै सेंट्रल नि CC नि एप्रूव नागै जों तामन ओनि वेस्ट त्रिपुरा बन जों बरनो साका जों काहाम के प्रिपारेशन नागै जों दगानांगे जों ऑल त्रिपुरा जों बन्दाखौ ऑल त्रिपुरा जों जरा नागै जों ऑल त्रिपुरा जों ATISA एरिया जों बन्दाखौ मानो अब जों साका बरनो अब जों बरनो साका जों रिव्यू खायदि डेट नो डिफार खायदि अब जों कक्साव बरनो बगै जों बरनो कयखा जे 20 तारिख जे बन्दाखौ माने वेस्ट त्रिपुरा आबनो बरो रिव्यू खायदि बरनो जों बरनो कयखा आबनो बगै आं खाको जोंनि कक बरो खनानाय जोंनि सेन्ट्रेल लिडारनि कक बरो खनानाय समर आं खानाका बरो अब रिव्यू खायखा 20 तारिखआव अब बन लाख जों हामबाय सर तक सर मोटिवेशन कमिटी नो साका माने 2 मास इंडिशन जाता अब जों सेन्ट्रल लेभेल मासाव अबन कारणे जों थांनाय सप्ताहआव जों बरनि सबसे वर्किंग प्रेसिडेंट जों जेपि नादनो जों गाहाम के बुजक सायखांबाय गाब्रो बसाव ठीक আছে आं हेमन्तबे शर्मा सालायनाय आं आरो नोंसिनि नेदानि चेयारमेन बाय बा नेदानि कनभेनर बाय आं आपनो सानाय हिंदै सालायनाय हिंदै जेपि नादा साव अब जों बेसे इम्पोर्टेन्ट दैया अन स्टेट लोकल लीडर बर ताम साया जों बेसे इम्पोर्टेन्ट दैया जों आबांनो जों दिल्लीआव जों प्रेसार होनाय जों हाई लेवलनि टप लेवलनि BJP निफ्रायबो जों सालायनाय आव बेबारै ताकेशन को जमन 20 तारिख जे बन दाखौ माने आबत न रिबा तामो गतावन तिनि प्रेसिडेंट साइड देखा जों दरिसबर जों जे कक सामानि न जेतिनि अर्डार न दर मानि आंखाय आबनि परिणाम जों नायनाय आबनि जों ताबो खायनाय खाया जोंनि पार्टी सालायै जों एक्शन नाय ताकेशन सुं के आगे निनरकने आइ अगुर देबर मानो हायना हायना अब जों सालाय दंगो जों ताबो सिद्धांत थिन लायनायखौ किन्तु जों अब इसो आबना अब नारुजाखा आ इसो दै जिमगाखौ जों सालायखा आबनो जों ताबो मत सঠিক सिद्धांत लायनायखौ जों खाखौ अब इसो दै जों सल्भ खालायनाय ठीक है सर दाजा त्रिपुरा प्रेसिडेंट प्रदेश कांग्रेस प्रेसिडेंट जाखार तंखा याखाना हनि जे दाउ दिल्ली थांजाक आबनो तैता मंतब्य खायने प्लास बसगांव ताम कबो मुंनारनाय बेलेखने गाहाम जों खानाका बो ओमहाय अब बारबालि जों खानाका अब कोनो सिउरियाखौ किन्तु आं बनो इयानि कक साहका जों महाराष्ट्र जों साइमनो जेतिनि आं बारबानो कक सावो जों नेशनल पार्टी खायगै जों जोंनि बखानि कक सामाया जोंनि त्रिपुरानि जे बास्तवनि कक सामाया जोंनि मानथानि कक सामाया अबनो बरनि একটা प्रॉब्लेम आं आगेबो साव अब जों लोकल पार्टी जे रिजनल पार्टी जे जों फ्रीडम मामाहाय जों फ्री के कक सामाहाय बर अब सामाया अब प्रॉब्लेम फेस खायखना तब बर रियलाइज होतो अब जों बनो कयनाय द लोकल पार्टी जों जोंनि IPFT तरफ जों कयनाय आंनि व्यक्तिगत बेसे गायनाय जों बनो वेलकाम खायो जोंनि महाराष्ट्र
boni step namani abo जों गाहामनो जों खागागो दरखार हाखो जों बनो इनभाइट खायने जों आगेबो सालायजा जों बनो जों जोंनि पार्टिखौ हाबलोनोबो जों बनो सालायजा जों बय जों अनेक कम्पिटिशन खाय दंगो बता बता साम सायाव बनि बेपार किन्तु जों तावखौनो फाइनाल बनि रेजिगनेशन ब उदोंखां याबो जों ता कनफार्म याखो किन्तु जों पार्टि तफके जों बनो बेलाय हामबाय रगो जों बनो वेलकाम खायगो आसन